नोंसिनि थाखाय एकदम स्पेशल भिडिअ लाबोबाय आं बेखौ नागिर माने आङो बीचफ्राव थांजोब्बायना गुबुन बीचफ्राव नाथाय बेबायदि नुवाखैमोनलै सोरगोफुरि बीचखौ बेयो फुरा सोरगोफुरि गोदान ओंखारफिनगासिनो दङ नोंसोर खान्दा गाननायखौ देखाय आदा होनना बुंबाय थायोना आथिंफोरखौ हायख्लाब जानो गिनांगौ बाला खम ना माने दोहौनिफ्राय ओरै नारखोलाबायो एखमबा हेल' खुलुमबाय आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दं होननानै नोंथांमोनहा बयबो माने खान्दा गाननायखौ नायनो बिबाय थायो नालाय नै आङो ओरैबायदि सोरगोफुरि जायगायावनो फैबाय आरो बे भिडिअआ गथ'फोरनि थाखाय नङा दे गथ'फ्रा नायनो हामा बेयो गिदिरफोरनि थाखायसो आङो दा फैदों फादुं होननाय बीच आं दासिमबो जेसेबांखि बीच बेरायबायना नैबे बीच बायदि गैयालै बेयो बापनिबो बाप बेयो सोरगोफुरि बे फादुं बीचआनो सोरगोफुरि बे बीचआव फुरा बिगुर गुफुरफोर गोजाल' फैयो बेनिफ्राय एन्ट्रि फी लायो 15,000 लादों फरेनार्सफोरखौ एडल्ट जुदि इन्ड'नेसियानि मोनबा 10,000 लागौमोन आरो दा नोंथांमोननो देखायनोसै नै ओरैबायदि बिगुर गुफुरफोर गोजा नायनानै माने फाग्ला जानो नाङा दे फाग्ला जानो नाङा जानला मोनला खामानि मावलाबायनाङा दे नाय आरो इन्जय खालाम आं दा नोंथांमोननो देखायबाय थानोसै दैया ओरैबायदि क्लियार ना साफा माने नुस्रांलायो गोथां नुलायलायो दैनि कालारा बाहाय सार्फिं खालामनो फैयो सार्फिंनि थाखाय बिराद पपुलार माने वेभआ बिराद गोलाव फैयोना दोहौआ बेनि थाखायनो माने सार्फिं खालामफैयो नै मालाय सार्फिं खालामनानै फैफिनबाय बियो सिख्लाफ्रा खान्दा गाननानै दुगैगासिनो दं नै नायनानै गरम जालाबायनाङा दे नोंसिनि थाखाय एकदम स्पेशल भिडिअ लाबोबाय आं बेखौ नागिर माने आङो बीचफ्राव थांजोब्बायना गुबुन बीचफ्राव नाथाय बेबायदि नुवाखैमोनलै सोरगोफुरि बीचखौ बेयो फुरा सोरगोफुरि एसे खाथि थांनानै देखायनोसै बे हाजो दंना बे हाजोआव माने बार बुगथाबनानै बेनिफ्राय माने बारा माने रिटार्न फैफिनो आरो बेनि थाखायनो माने बाहाय बिराद वेभ जायो आरो दोहौ बिराद मोजां दोहौ मोनो बिराद मोजां बार गरमथारना गरम बारबो स्रो बिराद मोजां मालाय सान्दुं सायगासिनो दं बिगुर गुफुरफ्रा बेयो जोंनि रायजोनिफ्राय फैनाय नै मालाय लानानै फैदों हिन्जावा मोजांथार माथो समायनाथार नायदो मालाय थाखा दंबा माने समायना हिन्जाव मोनोलै थाखा दंबा अ गोजौआव नै दालांबो दं माथो दालांनिफ्राय मोजां भिउ नायहरनो हायो नै गोजौआव दालां दं दासो नायसनबावदों आं बिराद मोजां नुयो नुनानै गोसोखौ मोजां मोनबाय जानो हागौ सोरनाबा फाग्लाबो जाबाय जानो हागौ सोरगोफुरि बेयो सोरगोफुरि बालियाव बेबायदि जायगा नुफेराखै आं दासिमाव आरो बहाबाफोर दंबावो नामाथाय बेखौ होनो फादुं बीच हो बे बीचनि नामा फादुं बीच बेनिफ्राय एन्ट्रि टिकेट लानांगौ 15,000 इन्ड'नेसिया रुपिस आङो हरैजाय देखायहैनोसै बे अन्थाइफ्रा बिराद मोजां नुयो नै अन्थाइ गिदिर दंना अन्थाइ गिदिर हरैजाय एसे दावखैबा बालाया एसे आलदा माने एम्फौनि बिदैया बेबायदिसो एम्फौनि बिदै बायदि मालाय उन्दुगासिनो दंलै थावेल लाबोनानै बाहाय फैफायोबा माने सि लानानै फैफानांगौ जाहाथे माने बालायाव सि बनानै आराम उन्दुनो हानाय बायदि फैफिनबाय मालाय नै गोदान ओंखारफिनगासिनो दङ नोंसोर खान्दा गाननायखौ देखाय आदा होनना बुंबाय थायोना दिनै देखायथारबाय नोंथांमोनहा ओरैबायदि लाइक खालामना हो ना आरो शेयारबो खालामना हो ओरैबायदि आरो मेम्बारशिपबो जइन खालामनानै हो जायफ्रा हायो मेम्बारशिपखौ जइन खालाम गोदान फैफिनगासिनो दं मालाय नै सान्दुं सायगासिनो
बेनिफ्राय नै बेनि बालाया ओरैबायदि माबा एम्फौ बिदैफोर बायदिसो नै बियो एम्फौनि बिदैफोर बायदिसो ओरैबायदि स्रां स्रां ना नुस्रांजोबो बेलाय नै नुस्रांजोबो नाथाय एसे अन्थाइ दंलाबायोना गाहायाव अन्थाइ दंलाबायो माने आथिंफोरखौ बौजानो गिनांगौ आरो जानला मोनला ओंखारजाया बिथिं माने सेना बारा गैया बे एरियायाव आथिंफोरखौ हायख्लाब जानो गिनांगौ बाला खम ना माने दोहौनिफ्राय ओरै नारखोलाबायो एखमबा दोहौआ ओरैथिं बारा फैयो बांद्राय थांजानाय नङा गोथौआव आथिङा एकदम हायख्लाबलाबायनो हानांगौ आथिङा हायख्लाबलाबायनो हागौ मा गोब्राना अन्थाइ दंलाबायो दाहार गोनां अन्थाइ सायख्लुम जाबाय नै दाना सान्दुङा दोरोदबाय सायख्लुम जाबाय आङो एसे दावखोलांफिनसै बेबायदि बीचखौ नुफेराखैमोन आं दुबाइयाव नुबायमोन दुबाइयाव नुबायमोन नाथाय बालि इन्ड'नेसियाव फार्स्ट टाइम बिगुर गुफुरफोर गोजाजोब नोंथांमोनहा जायफ्रा चेनेलनि मेम्बारशिप जानो हायो अन्नानै चेनेलनि मेम्बारशिप जादो सानै मानसिया आंनि चेनेलनि मेम्बारशिप जाबाय आङो नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो जायफ्रा माने चेनेल मेम्बारशिप जानो हायो नोंथांमोनहा माने जइन खालाम 199 रुपिसल' 1 मान्थआव जि मोजांथार नै साना एसे खम जादोंना माने खामलाबाखै बिगुराव नैबे बिगुर गोसोमखौ नुबाय दा मोनायाव सिनायनाय नंखाया ओरैबायदि गोसोम ना मोनायाव सिनायनायानो नंखाया आङो एसे दैयाव ओंखारनानै देखायबावनोसै नोंथांमोननो नैबे जोंनि हादोरनिफ्राय फैनाय दहाय देखायखादोंमोन आं नोंथांमोननो बाहाय मोजां गिनाङा माने बालाया बुरजा दङ ना बाला दङ लाय नै बिराद साफा बालाया हरै फारसेथिंबा एसे गिनांगौ ना अन्थाइफोरजों हायलाब जालाबायनो आबौआ सार्फिं खालामहैनो नागिरबाय नै ओंखारबाय बाहाय एसे बाला खमलै गिनांगौ बाहाय बाला खम ना अन्थाइ दंलाबायो सिङाव बाहायबो थांजानाय नङा आंबो सार्फिं खालामनो सोलोंथारसिगोन नेक्स्ट टाइमाव फैबा माने सार्फिं खालामनो सोलोंथारसिगोन आं नै मालाय दावलांबाय फैफिनबाय बेहा नेक्स्ट टाइमाव फुरा माने सार्फिं खालामनो सोलोंखासिगोन आं ओरैबायदि मटिभेसन जाबायना आंबो लुगैबाय दा खालामथ'ला नेक्स्ट टाइमाव नै मालाय गथ'आबो होलांबाय सार्फिं खालामनो नोंथांमोना बे भिडिअखौ ओरैबायदि शेयार खालामना होना जायफ्रा नुफेराखै देखायना हो बिसोरनो बिसोरनि गोसोआबो मोजां मोननाय बायदि कमेन्टआव लिरदो सोर सोर माबायदि मोनखो नुनानै
सार्फिं खालामनानै फैफिनबाय नै मालाय गोजा गोजा बारा देखायजायालै आङो भिडिअखौ बाहायनो फोजोबसै दे नोंथांमोना जेसेबां हायो शेयार खालामनानै होदो नोंसिनि गोसो बायदि आङो देखायबायना नोंसोर मानि खान्दा खान्दा गाननायखौ देखाय खान्दा खान्दा गाननायखौ देखाय होननानै बुंबाय थायो नालाय दिनैबो देखायबाय आं भिडिअखौ एसे शेयार खालामना होदो आरो लाइकबो खालामना होदो कमेन्टखौ लिर माबायदि मोनखो आरो फाग्ला जानो नाङा दे फाग्ला जानो नाङा बे भिडिअखौ नायनानै फोजोबबाय दे बाहायनो जय बर' हारिनि बाय बाय Kayak babi ya. It's good.